खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 मे 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेलतलायाव डिउटियाव थानाय सासे पुलिसखौ सासे जौ लोंनाय सुबुङा थांनानै हरखाबै गाग्लोबहैदों। जेब्ला गलादार आरो बायग्रानि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन अब्ला पुलिस सत्यजित दासआ बादा होदोंमोन। बेहायनो जौ लोंनाय सुबुं जायनि मुङानो जाबाय पुदुम कलिता बियो पुलिसखौ बुदोंमोन। उनाव जाथायखौ खालामग्रा पुदुम कलिताखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै थानासिम लांनाय जादों। आसामनि करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजसुआ बांलादेश बर्डार साखाथियाव आयेननि बेरेखा मोसौ फालांगिरि खालामलांनाय मा 30 मोसौफोरखौ BSF आरो पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै रैखा खालामफिननो हादों। रैखा खालामजानाय मोसौफोरनि बेसेना बाजाराव 6.65 लाख रांनि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेफोर मोसौफोरखौ आयेननि बेरेखा बांलादेश फारसे लांनो नाजादोंमोन नाथाय लांनो हायासै। लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय सासेबो सुबुंखौ दासिमाव एरेस्ट खालामथ'नो हानाय जायाखै। प्रमद बर' बिथांनि गोरोबथाया गोरोबथा नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो, हा आदि लाथ'नाय बायदिसो। प्रमद बर' बिथाङा एबसुखौ थगायबाय, एनडिबिखौ थगायबाय। मोनखानाय मोन 16 डिपार्टमेन्टआ बबेयाव थांजोबखो? द'से सिडिउलनि जेबो मोन्थायानो गैला। लासिंसिं जोंनि MCLA EMफोरा DCफोरनि उन उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लानांगौ जायो। प्रमद बर'आ बुंदोंमोन DCआ जोंनि आन्दाराव थागोन बा सोलिगोन, नाथाय दिनै प्रमद बर'आ DCनि बाथ्राखौसो लानांगौ जायो। बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मुसाहारि बिथाङा। फंबाय BTR बासिखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोना दागि। दिनै प्रमद बिथाङा गिदों, BJPखौ गिदों। एकर्ड नङा बियो, प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो, माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो। एकर्ड नङा रायजोफोर, बियो थगायदों, एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा, NDPखौ थगायदों। बे एकर्ड नङा। 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो? 6 शेड्युलनि जेबो मोन्थायानो गैला। लासिंसिं जोंनि MCLA EMफ्रा DCनि उन उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो। प्रमदआ बुंदोंमोन जोङो DCखौ सालायगोन, DCआ जोंनि खोथाखौ लागोन। दिनै प्रमदआबो गावनो DCनि खोथाखौसो लानांगौ। बेसेबां गिदिर थगायनाय, हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय, फरायनायखौ नस्थ' खालामबाय। एबसुनि गथ'फ्रा मा बुङो? ओइ गर्जन आदा, आंहा 1 सेकेन्डबो सम गैला, खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय। ना फरायनायानो, ना साख्रि बाख्रियानो, ना बिजनेसानो। दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय। दा बेफोर गोबां खोथा। दा बेखायनो प्रमदआ BJPखौ गिदों, नाथाय रायजोफोर BJPखौ दागि। BPFआबो BJPखौ गिदों, एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो, एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो। दा बे नङा। रायजो राजाया जुदि सिन्था खालामबायबा, रायजो राजाया जुदि सानबायब्ला एबार जोङो BJPनो भट होला, एबाराव थगायब्लाबो बोलो थाखा फैसाजों बायब्लाबो BTR बासियाबो नुबाय बे कर्नाटकनि दोहौआ जोंनि BTCआवबो फैसिगोन, जोंनि आसामाव फैसिगोन। एबार लकसभा जे जानो गोनां 24आव बावहाय बयबो रायजो राजाफ्रा जोंनोनो कंग्रेसनो भट होगोन। मोनसे सारप्राइज बाथ्राया बेनो, जेब्लानाखि कंग्रेसनि देरहानायखौ बयबो मोनबाय, पेपारे कागजे सबै जितिया नाकि पाइसे मोबाइলত, আমার কংগ্রেসের মানুষ মোক ইমান কংগ্রেচুলেশ্যন মানে কনভে কৰা নাই। UPPৰ মানুহে বেছি মোক কনভে কৰিছে, BPFৰ মই ভাই ভণ্টি সকলে কনভে কৰিছে। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारि।